बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दुलाराय बाथौ गौथुमनि मैखोम दालाय एबा गांखं आफाद माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद बिथांमोननि जि बोसोरसालिया सावरायमा मेल बेखौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खाग्राबारि बिया बाथौ गौथुमनि सिङाव 10 आरो 12 अक्ट'बर साननैनि हाबाफारि लानानै जोबोद गाजा गोमजायै खुंफुंलांबाय आरो बेवहाय बिटिआर आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मोन 16 जिल्लाफ्रा थान्दै महरै बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फुंखा सुबुं बिथांमोना बाहागो लानानै थिखानाय आयदानि सायाव जोंनि लाइमोन आरो माइनाव बिथांमोनखौ धोरोमारि सुबुरुन आरो धोरोमारि माखासे मोनथिनो गोनां बाथ्रा बिथांमोना फोसावनानै गालांबाय आरो आङो सानगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि जि माइनाव आरो लाइमोन आफाद बे मोननै आफादा बेबायदि सावराय जुथुमा खुंनायनि गेजेरजों बिथांमोननि आफादखौ राफोद खालामनानै लानो हागोन आरो इयुननि समाव धोरोमारि बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथांमोना थोजासे दैदेनगिरि आरो थोजासे गियान बुथुमनानै धोरोमखौ मुलुगाव मुलुगदांखा खालामनायाव बिथांमोननि जि दालाय आफाद एबा गांखं आफाद बियो थोजासे अबदान होगोन होननानै आं सानो बेयाव बे जुथुमानि आंखौ बानजाय आफादनि मासिगिरि महरै थिसनदोंमोन बिटिसि इलेक्सननि सिगांनो बानजाय आफादखौ दानाय जादोंमोन नाथाय गेजेरावहाय बिटिसि इलेक्सन जानायलाय आङो खोब बे इलेक्सनाव मुखुब जानायनि थाखाय बे बानजाय आफादनि खामानियाव बांद्राय गोसो होसारनानै मावनो हायाखैमोन आरो गुबुन गुबुन समफोराव बेबायदि सावरायमा जुथुमायाव लाइमोन आरो माइनावनिफ्राय बेबायदि बुरजा थान्दैयारिफ्रा बा सिबियारिफ्रा बाहागो लायाखैमोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन जोंनो ओंखायनो सुबुङा खम जाहैगोन होनना बुंनायलाय जोङो माखासे थियारिफोरखौ जों एसे खम खालामदोंमोन नाथाय गोजोनथाव बाथ्रासो बियो लोब लोब बिथांमोना बाहागो लाफैबाय आं गाज्रि मोनाखै जोबोद मोजां मोनदों जोङो खम समनि गेजेरावनो माखासे एरेन्जमेन्टखौ जों खालामनो हादों आफा इसोर बोराइ बाथौनिनो अननाय होननानै जों बुंनांगोन आं बिथांमोनखौ बाहागो लाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जासिदों आरो हयथ' गेना गोरोन्थि थालांगोन माखासे बिथांमोनखौ सोंनायाव आरो बिथांमोनखौ माखासे खाबु होनायाव बे गेना गोरोन्थिनि थाखायबो आङो गावनिनो मानसि होननानै जाहाथे बिथांमोना जोंखौ निमाहा होलायो आं बेखौनो बिथांमोननि सेराव निमाहा बिहरबाय आरो जाहाथे धोरोम आफादा इयुननि समाव आरो मोजाङै मोजां खामानि मावलांबाय थानो हाथों आं बेखौनो मिजिंथियो